हेलो लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव लाग्रोनाय जाबाय। भिडिअ लाबोयो आं गोबावनो जाबायमोन। दिनै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैबाय। जायफोरा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दायो एसे खामानि दं, बेनिखायनो ओंखारदों आङो थांनो। नैबे बिसिनाव दंफैयो आं नैबेजों सासे लोगोखौहाय। दुगैदों ना मादों ना ओंखाम जादों मिथिया, आं दसे नेबाय। गामिनि बल फिल्डआव दङ आङो। फाइनालि आदैसोआ सफैबाय। दायो जों थांसिगोन नामा आमलायगुरिजों डाइरेक्ट सुराबेल थांसिगोन जोङो। सालायदो गारिया। जोङो फैयै फैयैनो एसे जायखौ मोनफैबाय, बारनानै जोङो थांबावनांगौ। फाइनालि नैबेयाव सफैबाय। नै फरायदो नोंथांमोनानो मा लिरनाय दं। खामानियानो जायासैलै आंना दिनैहाय, केन्सेल। ओंखायनो बुस फैबाय आं। नै फाइनालि न'आव थांफिनसिगोन आङो दायो। फाइनालि न'आवसो थांफिनसिगोन। जायासै खामानिया, आरो संकसजों बेरायलाबायलांना थांसै माधोबाव। अभी घर में जाएगा और क्या करेगा, क्या और आएगा फिर कब नहीं हुआ। मंगलवार में आएगा, आज तो बहुत है 29, इसलिए फिर आना पड़ेगा। मैं हिंदी को अच्छा से बोलने नहीं आता, हिंदी बेकार हो सकता है मैं भी। क्या है आप लोग खालि गरमजों फैजोब्बाय आङो, जेबो खामानि जाबासो। दायो ब्रादारखौ न'सिम दोनलांना फैसिगोन आङो। गामिनि रोखा जायाखै खामानियानो, गोलोमजोब्बायसो। दोनलांना फैनोसै न'सिम। मा मोनो खान्थाल फिथाइ बिलाबायना जाहैनोसै लोगोफोरनाव। चलो गामि लेखा बियो, जोंनि न'आ नायबेनो नायबेनो बेनो गैया। गोदान आपल'ड होबाय थागोन। बेनोसै बिथांमोननिसिम मिथिहोनाय आरोना। बिथांमोना अननायजोंसोथ' आंबो चेनेला गिदिर जानो हागोन ना। ओंखायनो नोंथांमोना चेनेलखौ फेदेरना होदो ना मा बुङो। खान्थाल जानो बिदोंमोनरा, खान्थालखौनो जाहोआ मालिकआ। नै जा दङ, थाइथाम थाइब्रै दङ नै दंनो मालिकआ जाहोआ। खान्थाला रानै जागौमोन आङो, गैया। मा जाजोबनांगौ नोंसोरो? मा जाजोबनांगौ नोंसोरो? मा जाजोबनांगौ? मा जाजोबनांगौ खान्थाला? नुदों हनै खान्थाला हनै। आङो खान्थाल गाखोनो नागिरदों। फाइनालि खान्थालखौ मोनजासिगोन। नायदो देन्जारखा रायजोफोर। आङो खान्थाल गाखोनायाव, खान्थाल माने बिफां गाखोनायाव जुजिनाङा, बिफांबाथाय इन्ट्रेस्टल' मोनखायो गाखोनो। नोंथांमोनाबो गाखोनांगौ दंब्ला लेंहरदो।
कमेन्ट खालामनानै आरो माथोबाव जाय जाय बिफां गाखोनो हाया लेंहर आंखौ गाखोना हैजोबगोन आं Pithainya kan gitu ya. Jangan nih. Udah, kenalan. Oh siung. Udah. Nih. Yang udah kenalan nih. Udah. Finally, खाथियाव खाखांनानै दानख्लाबजोब्बाय आङो. जाय दानख्लाबा बे मोनजानो आसा खमलै. दानख्लाबजोब्बाय आङो. आइये बे खिथेयोलै बिजुले. मावदो खान्थाला दानदो दे आं दानखाबायलै. मावबाय ब्रादारा. माजाया सेवबाय दालै. मेरा मजाक वीडियो खालामनो Ronaldo naikkan. Kantal naik kok. Baru mata Jeki. 1, 2, 3 ada. Baru mata Jeki. Ujung tadi nak Dandra. Dede. Jeki. Baru bimani udah sih sana. Mari di sana. Coba deh.